खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान ब्लग टिउसन थामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माइजो फबाननाय महर लाय सोनाफोर दा मुगै ओमफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबोर लांबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय आयौ सान्दुंनि फहरा बेलासिलायबाय आरोना सोनाफोर बिजिनिफ्रायथ' मैया फैदों नङा होमबा ब्लगखौ देखायखादोंमोन आङो बेनिफ्राय फैनाय दिनानो बेलासियाव जे मा जाखो सनाफोर ओरै गोदोना नैबे एक साइडआ जाला आरोना दासिमबो ओरै नाहरनो हाया ओरै नाहरनो हाया ओरै नाहरनो हाया ओरैबायदि खस्थ' जागासिनो दङ अचानकसे आरोना बे बुरै सानैखौथ' नायहैनानै आङो गोजोन होबोनो टारगेटजोंथ' नायहैदोंमोन गोजोनदोंना गोजोननाय गावसोर सानैजों दंसै आरोना आं मोनथिला आंथ' नायनानै फैबायमोन बेनिफ्रायहाय मा होनो फैनानैथ' आरो खिथाखादोंआनो मा रोखोमनि आंना खामानि जादों थांनो ब्लगसावनो आङो बेनिफ्राय बे खामानिखौ मावदों आं आथुर बिथुर बाट खामानि मावनायावथ' मेंनायाथ' मेंखायो बयबो बाट मेंदों आंबो ओमफ्राय जेबो जायाखैमोन बेलासियाव रेस्ट लालायलायबाय आरामसे दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय जि थिखांबाय खोमसिहां जानायाव जियाबो एसे राननो नांबावगौमोन रानजोबखायाखैमोन ओमफ्राय जि थिखांबाय थानानै दोनफैखांबाय आङो ओमफ्राय आङो न' सिङाव हाबफैहां जाबाय ओरैबायदि बोरैबा साबाय आरोना मा ओरैबायदि मा जाखो सानबाय आं मा बुंनांगौ मा नाम होनांगौ ना लोरिनाय बुंनांगौ ना मानांगौ नोङो मोनायाव जानानै थादोंबाबो उन्दुखेनाय होनना बुंजागौ ओमफ्राय उन्दुखेनायबो नङा जेबो हारसिंनो अट'मेटिक रोदाया बोरैबा जादों आरोना सनाफोर आंथ' फार्स्टआव मिन्थियाखैमोन रोदा ना मा जादों ओमफ्राय थायै थानानै मोनायाव आङो मलम नादोंमोन ना अब्लासो आङो मिन्थिबाय जे ओरै गोलावैसो सालांदों आरोना बेनिफ्राय नैबेसिम सालांदों मा जाखो सनाफोर नै दा बेलासिसिमावबो आं बेबायदिनो दङ आरोना ओमफ्राय आं दा डाक्टारनाव थांगोन आरोना सनाफोर ओरैबायदि खस्थ' मोनदोंहाय नै उन्दुखेनायनि सानायखौबो आं मिन्थिगौ मालाबा साखायो बियो ओमफ्राय हामगालांफिनो मालाय सोरबा खुदै बासियाजों नानानै बा मलम एसे नानानै आंनाबो सागालाङो आरोना बाट बियो उन्दुखेनायनि नङा आरोना मलमानो आं दहाय फुङावबो नाखांबाय ओमफ्राय नै दानि सानसुआवबो एसे नादों आङो ओमफ्राय बिदि फाननानै लादों आरोना अबेबा सानाय जायगायाव मलम होनानै एसे जिफोर फाननानै लायोबा थाबनो खामानि होयो नङा होमबा आंबो होनानै लादोंमोन बाट बियो जायाखै खनथाम जाबाय दाजों मोनथिया सनाफोर दाना डक्टरनाव थांनो नागिरदों र' एसे खामानि दङ मावनानै लागोरनो ओमफ्राय बे ब्लग्सखौ सानसिगोन सोरबा मा गोदोना सानाय सिन्थायनो देखायो मा खालामनाय जादों बेलाय होननानै बाट बिदि नङा सनाफोर खिजानि आं गोदोना सानानै बोरैबा जानानै थाबा नोंथांमोना बोरै मिन्थिनो मा जादों मा मादों मानसिया नङा होमबा मा जानानै जाखो मा माखो माथो मोजाङैसो ब्लग्स बानायदोंमोनलाय सानगोन ना ओंखायनो शेयार खालामदों आरोना आङो सानायखौ लानोबाबो मिनि शेयार खालामदों दे सनाफोर मा जागोन बे फिसा सानैया आं गोदोना सानानै थानांगौबा मा जाखो बाबा गाज्रि जाबाय नामा बा गान खनदोलाय एसे फुल मांगौ ना बाबा मानसिफ्रा खोनागोन गाज्रि मोनो नों गावनि गामिनि न'आवनो दोन हब्रा खनबाबो आं रावखौबो गिथारा खिन्थु बेवहाय जोंहा दिगदार जायो बाबा नाङा दे बारा लासै आगायनो हो टाइम पास दसे आंना फिसाफ्रा माजे बेखौनो खनो जाला आफा बिमाया दहाय गान दामनो हानदोंमोन नालाय ओमफ्राय आरो फिसालाया माइकखौबो हानफाबावबायसो आरोना बोरोनानै साउन्ड होना होलाय एसे दे हेलौ होनो मामा दुगैयाखैबा सनाफोर फुंसे माने एकदम खामानियाथ' बारा गैयामोन मैयानो एकदम बोलो होयै मावखादों ओमफ्राय एसे रेस्ट लानो लादों मावथारनांगौ खामानिखौल' मावदों आरोना आङो संनाय खावनायखौल' ओमफ्राय नैबे जरावनोहाय नै दांबाथाय एकदम सायो दाङाबाबो सायो दांबाबो सायो हारसिंनो खें मोनो आरोना बोरैबा मिन्थिला आं जाफेरै मा गोदाव सोराव बेमार उजिलाबायखो आंनाव दुगैनानै लागोनसै आं सनाफोर सानै मानसिखौ गारखुमानानै आरोना दुगैखांनानै एसे मलम फुननानै लाबावदों आरोना आङो सनाफोर एसे मोजां बायगोन खोमा साननानैहाय मैलाखौनो फुनोनो मोजाङैनो हायासै आरोना ओरै फुहरनो हाया ओरै सालांजोबो सोरबाथार गथ' सानैया मा जानांगौहाय बिदि थाबाय थाबा बिमाया ओरैना हरनो हायाबा गोदोनायाव ओरै लालायनांगौ मा जानांगौ सनाफोर फौजि बिथांनोबो बारा टेनसन हरनो हाया आं दिनै बारा खिथाहराखै मैया खिथाहरदोंमोन एसे ओरै बाबा थैगोनहाय जेरै मेरैनो नाहरबाबो सायो दलर थाबाबो हारसिङैबाबो सायो गंबाबो सायो ओरैबाबो सायो सोरनाबा बिदि जाफेरदोंना जाफेराखैथाय मैया हरसे टेनसन आरोना आंबो ओरै नाहरनांगौबा मा जागोन ओरै नाहरनांगौबा मा जागोन होननानैहाय माने जोंनि गामियावहाय बिजनियाव सासे दादि दं आरोना बेबायदि बेस्रा
मा जायामोनथाय आं बारा मोनथिया दादिया दा ओरैसो नाहरनांगौ आरो बे दादिखौसो जा साया माया गोसोखांबाय थाबाय आङो साख्रि मावलाय दादिया ओमफ्राय बिस्रा गावनि मावनांगौ खामानिफोरखौनो उल्थां फाल्थां हालाना जालायलायबायानो नै थांनोसै होनबाय नालाय जालायलायगासिनो दं थांनानै फैगोनसै बिदि खानानै थांला लांबाथाय सोरनाफोर खेवनानै थांसै ओरैनो थुसो जानानै फैनायनिफ्रायनो जानायानो गद गैला आरोना सोरनाफोर क'क्राझाराव फैनाय लोगो लोगो सानसुआवथ' बिदिसै जालाय जाखायो लेथेर फेथेर आथुर बिथुर इसेल'सो जानाया आरो मोनायावथ' जानोनो हाया माबा एखमबा खुगा सिबाबो सालायलाङो आरोना जानो हायै बेमार होननायसो जानोसै आरो दाबो नै ओरैनो साखांबोयो आरोना रोदाना माथाय सिंनि मा बुस्थुआ बिदि सालाङोथाय बोरैबानो आरो मोनायावबो बिदिनो खुगाखौनो सिनो हाया जानो हायासै साजेननाय जोबजों मोनायाव अयथासारमोन उन्दुनायाव दा बुंसै ओरै उन्दुलाय आरो दहाय सानावबो जानायानो एखेबारे मा होनबावनो आरो एख' राखस बादि जाग्रा मानसि जानोबो लुगैया उखैनायबो मोनाखै ओमफ्राय खहाबाबो जानोबो हाया एकदम असान्थि थांथारनोसै आङो थ'दोमा जाबाय ना मा रेडि जाबाय रेडि फिसाजासो ओमफ्राय नाबाय बायनानै होयो आरोना सिबाय माया बिदि होनदों मा बिदि होनदों नों आव होनलाय माखौ आव होन आयु सना मैयानिफ्रायनो मालिस खालामदों माइस होनलायो आरो नांगौ गाहायाव जिरायहोनानैहाय अन्थाव बाथावनो थ'द' सनाथ' आंबो बिदि थाबाय थानो हाया फिसा सानै खांनांगौआ आयै बे बुरै सानैखौ आङो नायनानै फैबाय एबारना बिसोर सानै आंखौ नायफैनो सोलाबगोन ना सानैबो फैनो सोलाबा बुद्रु फिसाजो बिहामजोआहाय उदै हासियां जाबाबो बिसोर सानैया नुजाफैनो हाया आरो बे मामुलिसा गोदोना सानायाव फैनो हागोन ना बे बुरै सानैखौ आं नायनानै फैबाय बेनो जाबाय आरोना सोनाबा नांलायला आंनो गोराखा फैदो मा सना ओंखारबाय आरोना लाद्रा फेद्रा गारि फिदिंनायावबो जि खें मोनो आरोना गोदोनाया गोसोम जादों नामालै बाबा गोदोना जायाखैना थांसै र' सनाफोर क'क्राझारनि जानिमानि मेडिकेल स्ट'र मदन महन होननायाव फैबाय आरोना सनाफोर आङो जायफोर क'क्राझारनि बिसोर मिन्थिखासिगोन बेयो माबायदि मेडिकेल स्ट'र गासिबो मुलिखौनो फ्रायखौनो मोनजोबो होनना बुंजायो बेवहाय आरोना ओमफ्राय आं उन्दैफोरखौबो एसे एनै जाबाथाय बेहायनो लाबोयो बिदिनो मुलिया खामानि जायो ओमफ्राय बिसोर गासिबो एक्सपिरियेन्स गोनां मानसिखा नालाय डक्टर हमलायलायासै आङो बिसोरनि हरनाय मुलिखौनो लागावगारनोसै नै मलमाबो आंथ' न'आवहाय चन्दुबामजोंसो नाबावलायदों आरोना आयरडेक्सबो दंमोन आयरडेक्सखौबो नागिरना मोनबावाखैसो आरोना आं न'आवहाय मा हरदों प्रसेसफोरखौ खालामनायगोनसै गायाबाथ' आरो बेलेग बेबस्था लानांगोनानो एकदम नै उल्थां फाल्थां बिराद दिगदार मोनगासिनो स्कुटि सालायनायावबो ओजों उनथिं नाहरजे ओजों आयनायाबो बोरो नैबे मोनसेया माबा होल्लां होथां मोजांबो नुहुरा मोजांबो माया जानानै दं आरोना जा उनथिं नाहरफिननोबो खस्थ' मोनगासिनो दङ स्कुटियाबो बोरैबा खालामबा नै माबा मावग्रा जादों आरोना मेकारा बानायनो रोंबावाखैसो जालानो सार्भिसिं खालामबासो अन्दरनिफ्रायसो जासिगोन जाहैदों मैगं एसे लांफाखानोसै ओमफ्राय बारस'नोनो उल्थां फाल्थां नाहरनो हाया जादोंब्रा ओरै नाहरनो हाया ओरैबो नाहरनो हाया नोंनो आंखौ बोलांदो बाबा दे लामा बारस'होदो जागोन पक'रा लांफानोसै 20 थाखानि लाय 10 थाखानि जबरदस्ति मैयानि खानायनो दिनैनिबा मोनबावासो दिनैना 20 थाखानि मैयानि खानायबाबो लाबाय आं फाजा एवनोसै दा मोनायावनो लाथ' बोरैबा मोनगासिनो लाय थालिरखौ सोंहैनांगौ बार' थालिरखौ बेसेबां होदों ओइ थालिर दावखाया सरा 10 थाइथाम नङा आयु हरलाय 10 थाखानि थ' जाबाय लाला आलदा प्लेनिंसो बानायदों आङो मा जायो लांलाबायजानाय नङा ओंख्रिफ्राथ' दो बैजों इयाव जानाय नङा बाबा इयाव दावदैखौ थिखांगोन ना दावदैयानो नांब्रबबाय थागौ दे जिरायदो होमबा दे जिराय हाला बिमाया गोदना सानैफ्रा जालायलांला नै गारियावनो पक'रा जानोसै आखाइ सुवा मा सुवा है फिसालायाबो जायोबा बिमायाबो लुगैयोना ओंखायनो ओंखाम जानाय जायाखै दासो बिराद ओंखाम उखैदों आरोना जानो होनो बेबो हरनो हायाखैनो मोनसे सौफैबायबो आरोना सनाफोरजों आयौ थालिर दावखाफोरखौ एखमबा थाइथामनि 10 थाखा एखमबा थाइथामजों 10 थाखानि मोनो एखमबा नै थाइनैजोंनो 10 थाखा हरथारा आरोना गोदो न'फ्राव थालिर दावखाफोरखौ खाथि खालानो राननानै जायोमोन जाबथो हरोमोन थाइबा 6था ओरैनो दा आङो थाइनैखौनो बायनानै जानांगौ आरोना माबादि जमाना फैनायदो सनाफोर बग बदल गया जज्बात बदल गया होननायसो जाहैबाय आरोना
ओमफ्राय पेन किलार लानानै फैबाय दे आं सनाफोर पेन किलार आरो गेसनि टेब्लेट हरबाय दा मोनायाव गरसे गरसे जानोसै बेनिफ्राय मलम हरदों नानानै लानोसै दिनाव खननैसो नानो थिनदों दा मोनायाव नानोसै आरो टावेलजोंबो एसे सेक होनानै लानो थिनदों आरो ना मा जादों आरो जानानै नायग्रोदों बेखौ पेन किलाराथ' जाखानांखागोनानो आङो पेन किलार नङाबाथ' जाखाया बियो जायखि जेखि जादोला उनाव हामलांबाय थाथोंसै पेनाल' दाजाथोंसै आरो ना आंनाव पक'रा एसे लानानै साहा फुना लोंनोसै गाइखेर एसे दङ सोलाबा जाबायबो साया आंना ओंखामफोर बारा जानो हायाबा साहाखौ बिराद थाब थाब गोसोखाङो दे आङो लोङाखै लोंनाया सनाफोर फुङाव लोंनायल' ओमफ्राय नै दा आरो दा लोंनानै लानोसै टेब्लेटखौबो जानानै लागासिनो सनाफोर मोजां मोनथारदोंसै कनफासन होनदों नालाय ओंखायनो जानानै लाग्रोबाय गोदावनोबो हाया स्कुलालाय आरो सानडे बन्द मोनफिनबायमोन सानसे लक्ष्मी फुजानि आरो सानसे काति बिहुनि आरोना सोरनिबा स्कुला मालाय खनसेनो बन्द होखादोंनो लक्ष्मी फुजासिम बन्द होखादों ओमफ्राय जोंनाथ' बिदि होआखै दुर्गा फुजानि गेजेराव साननैसो खुलिनानै होबाय ओमफ्राय आरो नै दा बन्द साननै मोनफिनबाय आरोना उफाय गैया जेरै होदों बिदिनो सोलिनांगोन नङा होमबा सनाफोर बेनिफ्रायथ' थाब थाब हामथोंसै आंनाबो गोदोना सानाया लक्ष्मी फुजा होनांगौ आरो लक्ष्मी फुजानि प्रसाद जानांगौ बोसोराव खनसेल'सो बेखिनि न'खर प्रसाद जानाय नियमा नङा होमबा सनाफोर बांसिन लक्ष्मी फुजायाव इन्टारेस्टिं जायोना पुर्णिमा अखाफोर बेनि सायाव प्रसाद दाथ' बेहाय माथो होनबावनो सनाफोर गोदो उन्दैयावथ' बिराद मजा लायोमोन जोङो ओमफ्राय दा नायनोसै बेसे मजा लानो हायो प्लेनिंआथ' आंनाबो दङमोन अजिब सा प्लेनिं बाट दा बुंस'नो हाथ'ला देहाखौ नायग्रोनोसै सनाफोर ओमफ्राय दा आङो ब्लगखौबो दोनथ'नोसै जायफोर आंनि बेखिनि शेयार खालामनो होलायलांबाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ सो माच